राजीब ब्रह्म बेवहाय देरहानायनि दिनैनि दिनाव सम्भावना गैया। गुनं बनरग बियाबनि सान्थिनगराव BPF दोलोआ गोदानै मावख' बेखेवदों। फैगौ BTC बिसायख'थियाव गुनं बनरग बियाबाव BPF दोलोआनो देरहागोना रोखा। नैबे 5थि खेब जोंनि BTC इलेक्शन जानो थांगासिनो दङ। बहायबो खुनु सन्देह गैया। क'क्राझार जिल्लानि गुनं बनरग बियाबनि सान्थिनगर प्राइमारियाव BPF दोलोनि बिजाथि बारग' BDO कुमोद चन्द्र नार्जारिया गोदानै मावख'खौ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे सान्थिनगर प्राइमारिनि BPF हान्जानि मावथि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लायो बे मावख' बेखेवनायाव। बे हाबाफारियाव बाहागो लानानै फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ गुनं बनरग बियाबाव बांसिन भट मोननानै देरहानायनि इसारा दं होनना BPFनि बिजाथि बारग' BDO कुमोद चन्द्र नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायो। बेलासिनि गोजोननाय जासिबाय नोंथांमोननिसिम। नंगौ दिनै जोङो सान्थिनगराव मोनसे अफिस बानायदों। बे फैबाय थानाय इलेक्शन जे सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं। बिनि थाखाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं। बिनि थाखाय जोङो बहाय जिरायनो बे सान्थिनगरनि रायजो राजाफोरखौ लोगो हमनो थाखाय जों अफिस बानायदों। आरो खालि सान्थिनगरावल' नङा, जोङो गोबां जोंनि 13था प्राइमारियावबो बे रोखोमनि अफिस बानायगोन। आरो जोंहा मोनसे टारगेट दङ सान्थिनगराव बहाय घन मोनसे भटारफोर दङ। नंखायनो मोनसेल' नङा, जों सान्थिनगर हिसाबै मोनबा 5टा जोङो बे रोखोमनि अफिस बानायगोन। उनाव बेखौनो इलेक्शन स्टेरिंआव कनभार्ट खालामलांनायनि थाखाय। राजीब फंबायखौ जोङो बेहाबो राइट्स दङ। जों नुदों बेहा दासिमबो बे रोखोम प्लेटफर्म गैया। जे आगोलाव बिसिना मा बुङो मण्डल कमिटि शक्ति केन्द्र बेफोरो फ्राय बिबान नागारजोबनानै जोंनि BPFआव हाबफैजोब्बाय। दा राजीब ब्रह्म फंबाया बबेबा मिटिं खालामहैनांगौब्ला बिनि थाखाय रायजो राजाया सोरबा प्रेसिडेन्टशिप लानानै आफादगिरि जानानै मिटिं खुंनायनि बेहा जायगानो गैया। नंखायनो बियो सम सम सोरनिबा न'खराव जबरदस्ति थांनानै सोरखौबा आलासि जानायनि नामैनो टफि गानहोनानै नों दिनैनिफ्राय BJP जाबाय होननानै फैयो। बेनिफ्राय अखानायनिफ्रायनो बे जेबो खबर लाया। बेनि जेनाखि बे माबाखौ नुनानै दिनै राजीब बांगाला जबरदस्ति बिदि टफि गानहोनाय मानसिफ्रा जोंसो उल्था फैफिननायनि माबा खालामगासिनो दं। जोङो दा बिसोरखौ लाथ'वा। मानो होननानै बुङोब्ला जोंहानो मेक्सिमाम जोंनि सापर्टारा दंखायो। लोगोसेयै गोबां आरो गोदान गोदान मानसिफोर फैगासिनो दङ। बिसोरखौसो जों बरायग्रोगोन। राजीब ब्रह्मआ गेलेथों, बहाबो राइट्स दङ। खिन्थु बे जोंनि थाखाय फेक्टर जाहैनाय नङा। बे हाग्रामा महिलारि सारनि जेनाखि दिनैनि दैदेननायखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। राजीब ब्रह्म बेवहाय देरहानायनि दिनैनि दिनाव सम्भावना गैया। बनरगाव समस्तियाव नोंथांमोनानो मिथिखागौ थांनाय 2005निफ्राय जे खनब्रै इलेक्शन जालांबाय। बेवहाय BPFनि अनगायै गुबुन दोलोआ रावबो देरहाफेराखै। नैबे 5थि खेब जोंनि BTC इलेक्शन जानो थांगासिनो दङ। बहायबो खुनु सन्देह गैया। मानो होननानै बुङोब्ला जोङो गथे प्राइमारि लोगोसे रायजो राजाफोरजों रायलायदों, मिटिं खालामदों। टाउन जे वार्ड नम्बर 2 गोलैनाय बहायबो सावरायदों। दानि सरकार जि सोलिबाय थानाय बेखौ रायजो राजाफ्रा बयबो लुबैदों। बे हिसाबैनो जोङो दिनैनि दिनाव भट जाब्लाबो मेक्सिमाम मार्जिन लानानै जों देरहानाय दंबावो। आरो जोंनि आखायाव दिनै 2 मासानो दंबावो। बे 2 मासाव जोङो आरोबाव गोबां जोंनि दैदेनगिरिफोर, ब्लक लेभेलनि दैदेनगिरिफोर, पेरेन्ट बडि, इउथ्स बडि, जिल्लानि दैदेनगिरिफोर, सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोर बिथांमोननि गाइडेन्सजों जोङो गोबां प्रग्रामबो लागासिनो दङ। बे प्रग्रामफोरखौ जोङो नुदों जे लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारनानै जोंखौ मदद खालामदों। लोगोसे गोबां UPPनि मददगिरिफ्रा
जोंखौ लोगो हमफैनानै बा मिटिङाव लोगो हमनानै जोंनि BPF जोंनि हाग्रामा सारखौ मोजां मोननानै BPFआव हाबनायनि थाखाय लाइनाव दङ। बे हिसाबै जोङो एबार रेकर्ड ब्रेक खालामनानैसो जोङो बनरगाव समस्तिया देरहागोन। मार्जिनखौथ' एक्जाक्ट बुंनो हाला, खिन्थु एसे BPF हिसाबै 9 नं समस्तियाव जोङो 25निफ्राय 30,000 भटखौ जों मोनगोन। बे हिसाबैबा मोजां मार्जिनानो जाहैगोन, जिहेतु दिनैनि दिनाव मोनथाम कर्नारजों इलेक्सन जानो थांगासिनो दङ। 56,000नि गेजेराव जुदि 80%सो जुदि भट जायोबा 48,000सो भट जागोन। बेनि गेजेराव नोंसोरनो साननानै नायदो, 28,000आ जुदि जोंनाव गोग्लैयोब्ला 50%खौनो जोङो मोननाय जाहैगोन। 50% 28,000 मोनोब्ला बेनि गेजेराव 48,000 बाय बेसेबां थागोन? 20,000 थागोन। 20,000खौ मोननैजों रानोबा 10,000 10,000 बा 28 डिफारेन्स मार्जिना बेसेबां जाहैखो? 18,000। मुथुते 15निफ्राय 20,000 मार्जिनाव डिफारेन्सआव जोङो देरहानायनि चान्सआ दङ।